बयनिसिमबो खुलुमनाय जासिबाय। गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि दिनै 6थि 1 बोसोरारि जथुम्मा। बे जथुम्मानि गेजेरजों खौसेथि बर' सुबुं आफादा जोंनि मिरु खौसेथि बर' सुबुं आफादा जायफोर थांखि थाखायखौ लानानै जोनोम मोनदों आरो जायफोरखौ हाबा मावफुंनो होननानै थिरांथा खालामदों। जोंनि थान्दै मेलाव बोसोराव जों खेबसे जिरायो आरो बे जिरायनाय लेखायै थांनाय मिरु आरो जिल्ला थान्दै मेलफोराव जायफोर थांखिजों थाखायफोरखौ लादों बे हाबाफोरखौनो मावफुंनो थाखाय दिनै बेयाव जिरायदों। थोंजोङै बुंनो थाङोब्ला जोङो जोनोमनिफ्राय जिहेथु बिटिआरनि बायहेरायाव दाथ' बिटिआर जाबाय, सिगां बिटिसिमोन जों जोनोम जानाय समाव बिटिसिनि बायजोआव थानाय जेसेबां जिल्लाफ्राव बर'फोर दङ बेखौ खौसेयै लाबोनानै बिनि मोनसे राजखान्थियारि मोनथाय बे दाबिनायखौ जोङो जोनोमनिफ्राय मावबोदों आरो बेजों लोगोसे जोङो समाजारि आरो राजखान्थियारि बिथिङाव हाबा मावबाय थादों। बेखौनो दिनै काउन्सिल जोनोम मोननायनि उनाव काउन्सिलनि जाफुंनाय दिनै दासिम जाफुङाखै। दिनैसिम गामि फोसावनाय, सुबुं सानखो फोसावनाय बे दासिमबो जाफुङाखै। बेखौनो सरकारखौ नारसिननो थाखाय जोङो जुजिबोगासिनो आरो बेफोरखौ रायजोफोरजों जोङो सावरायनांगौ जिहेतु दङ। खारन जोङो जेब्ला खौसेथि बर' सुबुं आफादा काउन्सिल दाबिदोंमोन बै समाव जों बुंदों जोंनि काउन्सिलनि जायफोर बाथ्राफोर आरो बेखौ दाफुंनायखौ फोथांनानै लाखिनायनि बाथ्राफोरखौ जोङो रायजो राजाफोरजों बर'नि थामोनथाखौ रैखा खालामनो थाखाय जों गेजेर गेजेर सावरायगोन। जों बेबायदि हिसाबै डेलिगेटफोराव सावरायो। बे थान्दै मेलाव जों दिनैबो बेवहाय थोंजोङै काउन्सिलखौ लानानै जोङो सावरायनाय जादों। बेजों लोगोसे समाजारि थाथाय, लोगोसे गोदानै जोङो जिहेथु सोलोंथाइनि सायाव गोबां हाबा मावनाय जायाखै आरो सोलोंथाइनि सायाव जिहेतु जोंना दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा हाबा मावबाय थायो। जों बिनिखायनो बिथांमोना उदाङै खामानि मावनायखौ जोङो उनाव थानानै मदद होबाय थादों। नाथाय अब्लाबो जिहेतु बाथ्रायाव बुंनाय दङ सानै नारसिननायनिख्रुइ साथाम नारसिनोबा जोंहा बोलो बारा जायो होननानै जोंबो जयै हाबा मावफानो थाखाय थाग थियारि जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा सोलोंथाइनि जेखि जाया हाबाफारिफ्राव जायफोर हाबाफारि लागोन बेयाव खौसेथि बर' सुबुं आफादा बाहागो लाफागोन आरो सरकारखौ जाय समाव दाबि खालामनांगौ बे समाव जों दाबि खालामगोन। बेनिखायनो दिनैनि नैबे थान्दै मेलाव जनाय जिल्लागिरि मानिपुराव बिथांखौ लाबोनानै सोलोंथाइनि सायाव जों गुवारै सावरायदों आरो बेबायदिनो जायफोर थांखि थाखायखौ लायोब्ला